जोंनोखा आंनि बिखाया गावलांगोन नों फोथायनांगोन मोजां मोनलायनाया नंखाय नङा सानसे जाफुंथारगोन जोंनि लानाय रादाया आं मा खालामनो लाइमोन बैसोआ नेनोबो हाया गेवलांनाय बिबाराव जेरैथिंबो गोसारलांबाय I am sorry आंनि अनजालि नोंखौ मोनाब्ला आं थैना थांगोन सना बुहुत जानानै लांफैथारगोन आं गोथैसालियाव संसार जागोन अराय सम मोननायथों अरजे आंखौ बावगोनसो नामा नों सना Oh my darling आं नोंजोंनोखा बुंनो थाङोब्ला आं नोंसोरनो जिबननि मोनफ्रोमबो आदबखौनो फोरोंजोबबाय दिनै आं नोंसोरखौ साफा साफा आनजाद लानाय जासिगोन जागोन सार नोंसोरो दानिया बै थालिर बिफांफोरखौ सुखाव दे जागोन दे
आंनोबो साबगौ जोबोद गोजोनथाव दिनै नोंसोरो साफ्रोमबो आनजादाव उथ्रिजोबबाय आरो नोंसोर दिनैनिफ्राय माफा बिस गोनां जिबौ जानो हाबाय आयौ ओइ जोंदाव मानो सार नों खोमथा आरो फुंखाखौ ओरै थिनहरलाय जागोन सार सार मानोबा लेंहरदोंमोन सार आं नोंसोरखौ दाबसे जायगायाव थिनहरनो मानो सार नैबे थफ्लाखौ सिफु अलंबारनिसिम दैथायहरनांगौ जानानै फैदों नाथाय लामाया बबेथिं जागोन सार जाहार गेजेर गेजेर थांनानै थरसे हाजो बारहैबानो मोनहैगोन नाथाय लामायाव मोजाङै थां बिब्दिब्ला जों थांदोनि सार सार दे थांदो थां ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै जेरावखि थाङा मानो जेरैखि देलाया मानो नों जंखाय हरदों माखौ नों नांजा हरदों आं देलायनाय सिख्लासो ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो गोसोखौ नों हले हमथायाब्ला सोलेरखौ नों हले दबथायाबोला गोरबोआव नोंनि अर जोंगोन बिखाखौ नोंनि खामग्लिलांगोन ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै
दसे थाथ' नों दसे जिरायथ' गोसोनि बाथ्रा एसे फोरमायलां बोजों थांनो गाज्रि दामोन नों रागा दाजों बबेनिफ्राय फैदों बहा थांनो आंनो फोरमायलां रायलायनोबा मानोथो खाथियाव फैया लामा सामा आख' फाख' मानसिफ्रा नुब्ला नोजोर होगोन मिथिया हसिया रायज्लायनायखौ ओइ सिखोला बोजों थांनोनो एसेबां देलाय फनानो ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानो जेरावखि थाङा मानो जेरैखि देलाया मानो मानो नों जंखाय हरदों माखौ नों नांजा हरदों आं देलायमोन सिख्लासो आंथ' देरफुनाय सिख्लासो ओइ सिखोला बोजों थांनोनो एसेबां देलाय फनानो ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानो नै नों सोदोबखौ खोनादों ना खोनादों नाथाय मानो सोदोब बेलाय मा जाथावगौ बेलाय लख्रा जिबौनि खुगायाव माथो एम्बुआ गावनो गाव बारसोमफैबाय जों एम्बु नङा लख्रा जों जाबाय गिलु बालु कुंफु एक्सपार्टसो आरो नों बादि गोहो गोनां जिबौआ उनफिनना थानायानो गाहाम उनफिनना था नों लख्रा उनफिनना थानाया आंनि खामानि नङा दिनै आं नोंसोरखौ फिसा होगारफिनगोन
너크라! 부가! 뭐야 그 부가! 시간! 너크라! हाब बेथ' बिजनि कंफु सोलोंसालिनि सोलोंसासो नै माथो मानसियाबो जखम गोजासो हा सोर बिदि खालामखो खाथियाव मानसिफोरसो दं नामा माथो रावबो मानसिबो गैया बिदिब्लाथ' आं बेखौ सोलोंसालिसिम लांनानै दोनहैनांसिगोन मा जाबोखो फोरोंगिरि नोंथां बियो जोंनि गामिनि लामायाव गोग्लैनानै दंमोन आं नुसननानै लाबोनाय जाबाय जोबोद गाहाम नोंथां बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर
Sir. Kumda. Masa Sir. kumda? Sir. Bung kumda. Fungkaya lokrani akhirnya tiba, sir. Kumda. Mana ke siapa? Masa ada? Mana ke Mana siapa? cinta? Mana cinta? Mana ke mantap lah ke siapa? Jangan mentai. Ish. Hah? Mana jadi? Mana ke? Hama pun aja. Kumtaya, sibai. Ish. Hama aja. Ish. Ish. Logofor, deh, behind Eh, jangan deh. Kamu itu deh. Deh, bilang. Sorry, Safar. Thôi, ta thôi vậy. Thôi, đừng ra đây, cứ cho đây. 뭐야, 스트로보 샤넬 금동랑 샤넬고 흐너르냥 능거. Thôi, bà, chúng con gạt lâm xì. Thôi, đi chụp lại. 아이, Ai. Ôi. Ôi. Mahor, mesti pergi bro. Oh, lokra, mana aku jengsak lah? Neng bajiran le, jung shumaya. Hoi, hoi, hoi.
हाब मा जाखो बेलाय रथ स्टप दासो फैदों नोंसोर बेहाय मानो दावराव खालामफैदों बावबाय जोंखौ खावलायनाय साजायनाया बावबाय दानो बावबाय बिनिनो खिथेर खारबाय जों माब्लाबाफोर आं मिथियैयाव गोरोन्थि मावफ्लांबायब्ला बिनि थाखाय आंखौ निमाहा होदो आरो अन्नानै बिनिफ्राय ओंखारलांदो ओंखारलांनो जों बिस गोनां जिबन खमखौ ओरैनो सोलाखै रथ खम्फुखौ बेबायदि बुलायफिननो एबा खिथेर होखारफिननो सोलोंनाय जाया बेखौ गावनि एबा सुबुं माहारिनि हेफाजाबनि थाखायसो सोलोंनाय जायो आं बेफोरखौ जेबो मिथिया खोनासं लख्रा मानसिनि जिउआ बिबार बायदि आरो खम्फुखौ मोजाङै बाहायोबा खम्फुआ बै बिबारनि मोदोमफ्रुनाय बायदि
부려 더 이심 어디 좀 그거는 기더라 나 정말 비실해 자. 로크로! 엉누코나코로! बुंनो हागोन दा नों बबेयावहाय दं जे बुंनो हागोन दा नों बबेयावहाय दं नों आंनि आं नोंनि जुगे जुगे थैस' थांस'नि आब' नों जिंगा दासि नोंनि सुथुरानो आंनिबो सुथुर आं सानसे बिसोरखौ फिन साजाफिनथारगोन
嘿呀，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 嘿呀呀呀呀，嘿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 呀呀，嘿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 呀，喵，嘿呀，嘿嘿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 ，嘿嘿，嘿呀，嘿呀，嘿嘿，嘿呀。 No ada, ओंखामा जाग्रोदो। जागोन माइनाव नों आंखौ जिंगा दासै नाथाय मानो आदा? आं सिगां सुथुरखौ फोजोबस्रांगोन बिनि सिगांहा जेबो गोजोननाय गैया अब्लाबो आदा गावखौबो एसे नाय नों बेफोर गासैखौबो आंनि सायाव हगार माइनाव दे बिदिब्लालाय आं थांदिनि आदा दे थांदो
लख्रा आं दिनै नोंखौ ओरैनो नागारा नोंनि थैनाया दिनै सैथो ओंखारबो ओरै मा बुंदों नों नायगोन दा सोरनि थैनाया सैथो हैया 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 मानिया थ' बेलाय बे जाबाय आंनि मावजिनि आदब हैया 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 मावजियानो जा मोख्रायानो जा जेब्लायबो जिबननि सिङाव थानांगौ हैया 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 हैया
हैया है हैया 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 आदा नों जेबो जायाखैथ' लख्रा थु नों साला गुन्दा नोङो सुनि नोंनो आंनि नैबे खाफालखौ जाजोब्बाय गथ' गथायनि खाफालखौबो नोंनो जाजोब्बाय उन्दुबाय था नों पापि बेहायनो हाजासे उन्दुबाय था नों पापि बेहाय है साला गुन्दा नंमारगौ मोजां गोहोआ जेब्लायबो देरहासार आरो गाज्रि गोहोआ जेब्लाबो बिनि सिङाव फैलाव फिसा सिखारदो दे आगै आं जेखि जादोला नोंसोरल' गोजोनैनो थादो आं थांनोसै मिजिङा